बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि थाद'नाय गैयै जौगाथायनि बिथांखि बेखेवनाय। खैराबारियाव आरोबाव गोदानै इकालभिया मडेल रेसिडेन्सियेल स्कुल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाबनि खैराबारियाव आरोबाव सोलोंथाइ बिथिङाव जौगाथायनि मुङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, मन्त्रि जयन्त मल्ल बरुवानि नुजाथिनायाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया गोदानै इकालभिया मडेल रेसिडेन्सियेल स्कुल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव एमएलए दुर्गादास बर', मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि आरो भेरगावनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। बिटिसिआव गोदानै BPF सोरखार दाफिननाय उनावनो गोबां बिथिङाव जौगाथायनि खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। आथिखालाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ जौगाथायनि खामानि बिथांखि बेखेवनायखौ थाद'नाय गैयै नुनो मोन्दों।